जालायगोन आरोखि खेबनाया ओंखाम जानो जिरायबाय नै ओमफ्राय जोङो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय हिनजाव गोदानखौ जोङो बरायहैनोसै दे मोसा मोसा नै नास्राया गिदिर नासल लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान ब्लगाव बरायबाय जोङो हाबानि थाखाय ओंखारदों आरोना देलायनानै मा होनो आबलखा दंमोन नै हिनजाव गोदान लायग्रा गोजा बिसोर गासिबो सिख्लाफोर गोजा ओमफ्राय जोङो हिनजाव गोदानखौ लायगोन आरोना ओमफ्राय हाबाया मन्दिरावसो बाथौ मन्दिराव ओमफ्राय जागोन ओमफ्राय मन्दिरनिफ्राय फैनानै न'आव हाथासुनि खुंफिनगोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोब्ला थुदो बिदिब्ला नै हाबानि हागिफोर हिनजाव लायनायाव नायबोखा मोजां मोजां ओरैबो दङ हाबानि बिबार मानग्रा बिसोरो हिनजाव गोदान लायनो थांनो नागिरबाय नै थियारि जाबाय हिनजाव गोदान लायजोबगोन बिसोरो ओमफ्राय नै बेबायदि सानैया हाय होनलाय मालाय नै मालाय खानायानो एखे एखेलाय बिस्रा एखे जानानै दंबावो सिख्लाफोर सानै बिराद जानाय बिसोरो गेजेराव सासे लाफालायनो बारखावनो ओमफ्राय नै बिसोरो थांजोबगोन आरो नै सिख्लाफ्रा ओरैजाय ओमफ्राय नैहाय आनैमोन दङ नै बिबार मानग्राफ्राबालाय लारि लारि बुरजा नुदों गोलावनो र' गारिखौ गोलाव गोलाव जोङो दायो हिनजाव गोदान लागोनि न'आव हाबहैनोसै ओरैजाय माखासे हाबहैबाय ओमफ्राय जोंबो हाबहैनोसै आंहा नै दै सान्थि लागा जालांदों आरोना बैराथिफोरजों लोगो जाफानांगौ बैराथि गोजा हिनजाव सानै हाबा जानाय सानै सिख्लाफोर सानै आरोना बैराथिफ्रा ओमफ्राय सिख्लाफ्रा थांग्रोबाय हनै फैद' सासे माला सुनाय बेस्थ' बैराथि दे हिनजाव गोदान लागोनि बियो एन्थाब मोनजादों हिनजाव गोदान लांफैनायाव गान्दाखौ खेबनांगौ जोंहा हिनजाव गोदान लागोनाव एन्थाब मोनजादों देलायसैलाय जाबायबो ने ओमफ्राय गानहोनाया ओं जानोबाय नै जाबाय रेडि लानानैल' थांसै जोङो दा बे सासे मोनजाफेरि जागासिनो एबारसो फार्स्ट टाइम मोनजादोंनो बिदि हिनजाव गोदान लागोनाव बिदि मिस्टि हाबाया जागायसिगोन नै दाना हाबाया दायो जोब्बाय ओमफ्रायो जोङो एसे सिगां थांग्रोनोसै आरोना मा होनो जोंहा हौवा गोदान लागोनि नालाय ओंखायनो गोदानखौ बरायनांगोन आथिं सुनांगोन बिनानावजों थांफानांगोन नालाय ओंखायनो जोङो एसे आवगायग्रोनोसै आरोना थांग्रोनोसै आरोना गाइस माने
만나네 내야.จากวันนั้นเรื่องนั้นนั่นฉันเริ่มจะไปเนยจะละ 아르만 젠나 이제 그거 가요. 그 가리오는 셀라. 아르 송크레브 잡아오는 무세요. 송크레 팔루 잡아오는. น้องกูมาไว้ที่ใช้ไหนสิหรอคือบ่าไว้นะพี่ 말에 실는 지시만 쳤다 건동. นึกว่าท่าซ่าล่ะมันยังคำจานะจะได้ไปไหนเอ้ย 우리 저래 그날 기억이야. 아유 말라이스 정말 많아 왜 카메라 켜는 셀피 란다. 아야 불팔라. 예 스바스바 우리. 이지라나네 포르 기억이다. 자, 민동 게이지래. มาใบนี้เหมือนเดิม 감자는 지레는 증어. 어디 문능 나고. 그런 세서베 만에 풍이 벤 장면에 증어 보면 제가. เออ 탑탑 나이 자랑 안 해요. 저희 인간은 진짜. มากรุ๊ปเพิ่นเดิม 미니스로. มินิสลูกรุ๊ปนั่นเองทั้งมันอาจจะบ้าหาเบลข้ามานี่มองเนยนั่งกูบ้าแดงคนหน้าเกินสิมาจังเดี๋ยวไรดึงเลยไปจัดได้เด้กูจัดไว้นี่มาส่งได้ต้องใครเยอะทำงานกันสิเนี่ยบีมารีจากวันนั้นได้ทำไปเนี่ยจะมันสั่งไป